सिमावहाय एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो रिस्क लायाखै। गुबुन हारिफ्रा जोंखौ नाख्रेबदोंमोन बै समाव बे जेनेबा बै माबा मा होनो जनता आमटेका बे साइडआव बांगालफ्रा साग्लोबजोब्बायमोन। बेनिफ्राय जों बर'फोरखौ रैखाथि होबोदों। दा जों बेनिखायनो जों एनडिएफबि बिथांमोनखौ जों मोजां मोनो। मावगोन होननायखौ जों फोथायनो हाला। माब्रै होनोब्ला बिसोरो 16था डिपार्टमेन्टखौ ओरैनो फानना जाखाबाय। 14 नं 14 चिराङाव इउपिपि राजखान्थि हान्जानि गोबां रायजो राजानि सिगाङाव मेल मिटिं खुंदों। बे मेल मिटिंनि गेजेरजों रायजो राजायाबो गोबां बाहागो लानानै फोरमायदों दि बे मेल मिटिंनि गेजेराव जोंनो इउपिपिएल सरकारखौ नांला। इउपिएफ सरकारावबो जोङो गोबां भट होबोबायमोन आरो इउपिपिएल सरकाराबो जोंखौ नायसनाखिसै। बेनि गेजेरजों जै दोनि होनानै इपिपि लंलिट अनजालि दैमारि लंलिट बेबायदि खोथा बुंदों। बै जों रायजो राजानि खोथानिफ्राय मिथिना लानो। दिनैनि 29 तारिखआव जोंनि मोनसे गोदानै दाजानाय एपिपि हान्जानि जोंनि हारिखौ रैखाथि होग्रा एनडिएफबि दिनै बे जोंनि जियागुरियावहाय फैदों। दा जोङो बिथांमोननि बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय आरो खोनाजोब्बाय आरो खोनासंबाय आरो जों गोसोआव लाबाय जे जों बुजिनो मोनबाय जोंनि आसोल मेन एनडिएफबिफ्रा दिनैसिमाव उदां अख्राङाव फैनो हायाखै। सोरबा जेलाव दं, सोरबाबा बुथारजाबाय, सोरबाबा दैयाव गावसोमजाबाय, सोरबाबा बिदिनो भुटानाव गावथारजाबाय। दा बिथांमोना दिनैसिमबो बे एनडिएफबि बिथांमोननि थाखाय जोंनि जेसेबांनाखि सरखार जाबोनाय जे हाग्रामा सरखार फैबाय थांबाय आरो नै इउपिपिएल सरखार फैबाय, प्रमद बर'नि सरखार, दा बिथांमोनाबो फैबाय आरो बिथांमोनाबो दा नै बे भटआव आरो जुजिबावदों। दा बिथांमोनाबो आरोबाव बिसिनि थाखाय जेबो दिनैसिमावहाय एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो रिस्क लायाखै बा दायथ' लायाखै। दा जों बिनि थाखाय जों पाब्लिकफ्राबो एसे दुखु मोनो जे जोंनि एनडिएफबि बिथांमोना जोंखौ एसेबां रैखाथि होबोदोंमोन। जोंखौ बे मोनसे संसार जानाय बेलायाव गामि जानाय बेलायावबो बिथांमोना जोंखौ बासायबोदों। जे गुबुन हारिफ्रा जोंखौ नाख्रेबदोंमोन बै समाव बे जेनेबा बै माबा मा होनो जनता आमटेका बे साइडआव बांगालफ्रा साग्लोबजोब्बायमोन। बेनिफ्राय जों बर'फोरखौ रैखाथि होबोदों। दा जों बेनिखायनो जों एनडिएफबि बिथांमोनखौ जों मोजां मोनो। दिनैनि बे बिथांमोननि बुजायनायजों जोङो बुजिजोब्बाय आरो जोङो बुजिनो मोनो आरो जोङो गावबो साननानै लानो हायो जे एनडिएफबिफ्रा दिनैसिमाव 35-36 बोसोरसो जाबाय जानो हागौ। दा बिथांमोना एसेबां खस्थ' खालामसेयावबो दिनैसिमबो जेबो मोनाखै आरो उदां अख्राङाव फैनो हायाखै। सोरबा जेलाव दं, सोरबा सिथार जाबाय। दा बिनिखायनो जोङो बै जिनाखि सिगांनि सरखार जानानै थांनाय हाग्रामा सरखार जों बेनो भट होबोबाय। जों पाब्लिकफ्राबो गैया, बिथां एनडिएफबिफ्राबो जेबो मोनाखै। दा जों बेनिखायनो दुखु मोनदों। आरो नै दा फैबाय इउपिपिएल सरखार, बिथांमोननोबो जों भट होबाय। जों पाब्लिकफ्राबो जेबो मोनाखै, जेबो सुबिदा गैया। दा बिथांमोननिफ्राय आरो मोनसेबाव बिथांमोननिफ्राय जे मुंख्लं जालांबाय एनडिएफबिफोर बिथांमोननि थाखायबो मोनसे फुजिग्रा मुंख्लं बावनाय माबा खाम्फा गायसननाय बेफोरबायदिबो गैया। दा जोङो बुजिजोब्बाय। दा जोङो बुजिनानै जों बे एपिपि हान्जायावनो, बे गोदानै दाजानाय एपिपि हान्जायावनो जोङो भटखौ होगोन होननानै आङो सानबाय आरो रायजो राजाफोरखौबो आं खावलायबाय जेन' जोङो बे एपिपि हान्जायावनो जोङो भटखौ होनानै देरहाहोयो, जाहाथे बिथांमोना मोजाङैनो मावलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। दा दे फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ 5 बोसोरखौ जोंखौ अनबावदो। दा जोङो 5 बोसोराव रायजो राजानि गोबां मावनांगौखौ जोङो मावसिगोन होनदों। बे बुंनायनि सायाव आदैया मा बुङो? बे 5 बोसोराव मावगोन होननायखौ जों फोथायनो हाला। माब्रै होनोब्ला बिसोरो 16था डिपार्टमेन्टखौ ओरैनो फानना जाखाबाय आरो जों मिथिखाबाय। दा जोङो बिसोरखौ जोङो थगायग्रा होननानै